मानो फैमाराखै बिबारिया दाहालागै न'आव? मा जामारखो? जेबोथ' जायाखै। इसोर मा जाबावगोन दा? आरो मोस्रोम मोनाबा बोरै नागिरहैदो एसेबां खोमसियाव? साननानैनो बोरैबा मोनबायलै आङो। आंबो थांबाबो जागौमोन दे मोस्रोममोनजों। आङो मानो थांदि मोस्रोममोनजों? अना खालानो आफानियाव टर्चखौ बिबाय दसे समनि थाखाय, गैया बेखौनो हरासै। मा एसेबां अन्थाइ बिखानि मानसि बिलाय। इसोर बिबारिया मा जामारखो दा? मा जामारखो? मोस्रोममोना बेसेबां गोजानालागै मोनहैखोबा? बारा गोजानालागै मोनहैयाखै खोनादे। र' आंबो थांफानि र' मोस्रोममोनजों। आइखौ खिन्थालांनि र', नङाबा आइया नागिरबाय थांगोन आंखौ। आयै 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 मायो फिसा? आयै आङो बिबारिखौ मार सिन्थासो बायलै, मार गिनाय मोनखाबाय आङो। बिनोथ' आइ, मानो फैयाखैथाय बियो दाहालागै न'आव? आयै आङो मोस्रोममोनजों बिबारिखौ नागिरहैफानो थांनि र'। एसेबां हराव बोरै थांगोन नोङो आइ फिसा? थांगोन आं आयै, मोस्रोममोनजों थांखागोन आङो। आयै आफानि टर्चखौ मोस्रोममोना दसे सम बिबाय, बेखौबो होआसैलै आफाया। ओं फिसा, आङोथ' हरनो खिन्थाखादोंमोन, नाथाय नोंसोर आफाया हरा। मानसियानो मार गाज्रिखा। आयै आं थांसैलै माखारै बिबारिखौ नागिरनो। मोस्रोममोना मोनहैयाखै खोना, साथामजोंनो थांगोन जोंफोरो बिबारिखौ नागिरहैनो। आइ फिसा र' आइ फिसा, आंबो थांनि। नोंबो थांफागोन जोंजों आयै? औ फिसा, आंबो थांफागोन नोंसोरजों। दे होनबा फै माखारै फै आयै, नङाबा गोबाव जागोन। थौ जोंफोरबो थांफानि र' नोंसोरजों। थांगोन आबौ नोंसोरबो आबौखौ नागिरनो? थांगोन आगै। दा जोंफोरो अबेहालागै थांगोन? हागौबाथ' सगालागैनो थांगौमोन आबौ। थौ होनबा हागोन दे, मानो हाया। लासै लासैबाबो थांगोन जोंफोरो। आं मोस्रोम, आं दङ दे, जेबो गिनाङा। मादै गिनायाथ' गियाखै र' आङो, आबौखौसो गिबाय थादों आं दा। अबाव मोनगोन दा आबौखौ जोंफोरो? जेबो जायाखैथ' आबौआ। मोस्रोम गाबनाङा, दङ दे आबौआ, जेबो जायाखै। भगबाननि सायाव एसे फोथाय। मादै होनबा आबौआ मानो फैयाखै दालागै? रावबो आलासिबोथ' गैया थाबोनोबो। खिजानिबा बै जायगाथिं अखा हादोंआनो। अखा हानायखाय अबावबा दखानफोराव हाबना दंबायबायो खोना। नंगौबो जानो हागौ दे होनबा। फै होनबा नोंसोरबो थांफानोबा फैदो माखारै। आं बिखा थलब थलब मोनजोबबाय। फैदो फै माखारै, आबौखौ नागिरनो थांसै। थौ दे गासैबो आखाइ हमलायलाय। दे मादै हमगोन दे, हर आखाइया। थुदो फिसाफोर, लासै लासै थु। बै गायदेआ थाङा गारिबा मोनदोंना मोनाखै? सोरबा एसेबा मोनाना आलासि जानो थाङो। आजिखालि दिनखालफोराबो गाज्रि, बेनि सायाव आरो हारसिं थांदो। गथ'आलाय मोनै बारबायना मोनै माराखैबा? बै बाजैया कल खालायनो होदोंमोन,
कलखौनो खेबसे खालायनि र' मोनहैबा आंनियाव कल खालायनो होदोंमोन माथो मानसियालाय मोनहै मारदोंना मोनहै माराखै माथो कलखौनो खालायासै र' आंनो खालायनि र' रांखावरि गायदेयाबा मोनहैबाना मोनहैयाखै दिनै खेबसे कल खालायनायनाय अ बाजै बेखौनोथ' सानगासिनो आङो गिनाय मोनसोदों आङो मोनहैदोंना मोनाखै आङो मोनहैबानो कल खालायनो होदोंमोन माथो कलखौनो खालायासै नै बिखायानो थुब थुब गाबगासिनो आंहा गाबोन थांबाबोथ' जायोमोन ना गैया बाथ्रा मानिया साला अख्रा गथ' दिनै कल खालायनो रांखावरि दिनै र' हेलौ माबा आंखौ सिनाय हादोंना आङो रांखावरि गायदे बिमानै अ सिनायदों दे माबा बाजै गायदेया मोनहैबायना नोंसानियाव गायदे फैदोंमोन नामा जोंहानियाव गैया मोनफैयाखै माथो सोर फैया बिलाय मायो गायदेया मोनहैयाखै दाहालागै मोनहैयाखै होनबा मानसिया अबाव थांखो बिलाय मा जाखो जेबोथ' जायाखै दोनथ'नाय बाजै दे आंनि फिसा मोनहैयाखै फिसा मोनहैयाखैनो बाजै आं नोंखौ थांनो होखायाखैमोन बिजानोमोन थांनायमोन दाबा अबाव दङ आंनि फिसाया माबा जाना दङ मोजाङै दंना गैयाबा जेबो जायाखैथ' आंनि फिसाया आब' खोमसिथार माथो आङो जेबोखौनो नुवाखैसो आब' आन्दाज लायै थाबायबाय थादों आं आब' ओं आगै आंबो जेबोखौनो नुवाखै आन्दाज लायैसो थाबायबाय थादों थेवब्लाबो लासैबाबो थांनांसिगोन आरो न'सिम जेबो उफायथ' गैया आगै दिनै जोंनि दिनानो गाज्रिखा ओं आब' जों सानैनि दिनानो गाज्रि दिनै फै आंनि उन लासै फैबाय था थ' आब' मोनसे खोथा मा खोथा आगै बै गुन्दा दाखुवा जोंफोरखौ लामायाव जुमबाय थायाखैथ' दा मा बुङो आं आगै गिनाय मोनसोबाय आं आब' गिनाङा दे आगै आंनि उन फैबानो जाबाय नोङो थखनखौ लादों ना हो ओं आब' आङो थखनखौ लादों दे होनबा जेबो गिनाङा दे लासै फैबाय था आंनि उन आगैनि मुंखौनो सोंनो बावगारदों आङो मा मुं आगै नोंनि मुङा आंनि मुङा आब' गायदे आब'नि मुङालाय होनबा मा आंनि मुङा बिबारि मालाय आब'नि मुङा मोजांथारलै ओमफ्राय आब'लाहानि न'आवलाय सोर दङ जोंहाना आंनिया सासे बिनानाव आरो फंबाय दङ आइ आफा गैया ओहो आगै जों जेब्ला उन्दैमोन बे समावनो जोंफोरखौ आइ आफाया नागारना थांदों माने थैदों आब' सोंनायनि थाखाय गाज्रि दामोन दे आयु मानो मोननो आगै बिदिनो फैबाय थादे आंनि उन जागोन दे आब' दाबो मोननो जायाखै नामा आब' ओहो जाथ'वाखै आगै हे भगबान जोंफोर मोजाङै मोनहैदे साल्ला सोर सिख्लामोन बियो एसेबां साहस गोबोरखिखौ बुंनो फैदों आंबो नेबाय थागोन नोंसोरखौ लामायावनो आंखौ बुदों गोबोरखौ दिनैहालागै आंखौ बुनो रावबो साहसानो खालायाखैमोन नाथाय नोङो सोर मार नों अबेनि एसेबां साहस गोनां आंखौ बुसिन बुनानै होखारहरदों गारा आंबो लामायावनो जमबाय थागोन रखरा आल्ला एसेबां मोजाङै अननो नागिरबाय गैया थोबसेबो अननोनो मोनासै साला भंग खालायना होदोंलै पापि गथ'आ गारा आंबो नायबाय थानाय आयु सिख्लाया एसेबां समायना एसेबां सेक्सिखामोन साला अननोनो मोनासै साला थोबसेबो भंग खालायना होदों गारा आंबो नोंखौ आं दिनै बुथारथारगोन
नोंखौ आं थेर बेथेर खालायजोबगोन हारा थोबसेबोदों आङो नोंसोरनि थाखाय आं दिनै हरसेया उन्दुखाया जमबाय थागोन आङो गोबोरखिसो आङो गोबोरखि जाय गोबोरखिखौ पंगा लायोना बेखौ गोबोरखिया गारखाया